Hi guys, welcome back to again my Facebook page. साफ्रोमबो लोगो बिथांमोननिसिम सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। आं दा बैसागु बोथोरनि दोंसे गान मेथाइ सुजुदों। बैसागुआव आं बेखौ हगारगोन। दा बेखौनो ससे खननानै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो बे फेसबुक पेजआव फैनाय जादों। दा आं मेथाइखौ रोजाबलांसै। फाखोरा सिखोरा एम्बु बंख्लानि लंपेन्ट गाननाया गुफुर जारेद जारेद फाथो बेजें बायदि खानाय लानाय थाइजौ बिबार बायदि ले लाला सना गाननाया गोसथोनाय हौवानाव रां बेयै बेयै जोंख्लाब माख्लाब सना गाननाय अखानायबोलानो मबाइल लायै लायै फेसबुक इन्सटाग्रामाव भाइरेल जानाय आगै क'क्राझार सहरनि फेसबुकनि आंनि रानि फेसबुकनि आंनि रानि दादुरि फादुरि बुरि मोखांखौ नों मेकआप फुनै समाय होबाय आगै लहायनाय गुस्थिखौ लिपस्टिक फुनै साजायबावबाय बुरि जाखोना सिख्ला जाखो नंगौ जाखोना नङा जाखो महराव नायबोला सिख्ला जालाय आखलाव नायबोला बिमा जालाय बुरि जाखोना सिख्ला जाखो नंगौ जाखोना नङा जाखो महराव नायबोला सिख्ला जालाय आखलाव नायबोला बिमा जालाय फाखोरा सिखोरा एम्बु बंख्लानि लंपेन्ट गाननाया गुफुर जारेद जारेद फाथो बेजें बायदि खानाय लानाय थाइजौ बिबार बायदि ले लाला सना गाननाया गोसथोनाय हौवानाव रां बेयै बेयै जोंख्लाब माख्लाब मेकआप फुननाय अखानायबोलानो मबाइल लायै लायै फेसबुक इन्सटाग्रामाव भाइरेल जानाय आगै क'क्राझार सहरनि फेसबुकनि आंनि रानि फेसबुकनि आंनि रानि